Ausar kay norok tam ni bagay tini o je all ADC area merchant association no tam nahari khalai tong amno tiki ja sagar tam nahar mo puila na hambai marbo sin media channel no otini sino jora rekha abon bagi paiple hambai te joto nai tong no no paiple hambai tini was all ADC area merchant association ingai tini sing office room inauguration khlaika inauguration paimani poribo tini was kok thase thani kok kazar jangai tongmani ba sini samaj dofabo hodabo len nang tongmani bagai sing tini press meet ma phaika press meet sing paimani karon obo tini kasini office room inauguration ungkha abon bagai sini nogare rok bai sing kwbangma kok sabaika bok thangka abon poribo sing tini especially sing sanane mi asuma nikhe obose puila nang sini mung sangnar kana abon pore ang kok sanai secretary ang sakpang Dipu Deborma and ganawa asuk tongo asukjak sini president Montu Deborma abon poribo sini asukjak tongo advisory chairman Krishna Poda Deborma abon poribo tongo vice president ukulu asukjak Bikas Deborma abon poribo tongo sini cashier ukulu asukjak Budhiram Deborma am pore tongo sini yang dakoto dara Ojit bongkha advisory ni committee tei executive botongo tini sini nahar mungbe obono kaisa जों बाहायगे सिनि दाफाव हदाव बेबसानो तै जों कुसु खतर कलक खलाइमान आबनो तैनो जों तिनिबो जों फाइसबायो तिनि मेडिया बिसकांगो तिनि फाइबेनि कारण अब आसेमेनि कारण अब जे बाहायगे सिनि दाफाव हदाव जों कुसु खतर बेबसानो खलाइमान आबनि नासिमु एक नम्बर नाय बाहायगे खलाइनाय जों आलामाबो जों गोबां नायथुक लायखा जों मानखासिनि एक्जिक्युटिभ जों बाहायगे बेबसा खतर खलाइनायनि बागै जों वान सबायमानि आबारो जों बेबनो जों साक्सेसनि लामा दिगि थाङै दङ तिनि जों क खसानो नायमानि के हायसे जत नाय तंनाय रनो जत बेबसा खायनाय जत बानिया खाय तंनाय एडिसि एलागार बिसिङो जेसे हासालिनि पुंतु गानानि पुंतु पारा आमताय गामि आमतायनि पुंतु इया खबा बाजार हजाराव कोनो बेबसा खाय तंनाय इथुं तिनि बगनि बागै जों तिनि क खसार मं नं थरि जों तुबि फायो अबनो जों जत बेबसा खायनाय बानिया खायनाय फायदि जों जतनो खा थानसा खा बाक्सा को बाक्सा खलायै खरां कायसे खलायै जों बेसें आवलायनो बाहायके जों जिरो लेभेलनि सिमिं टप लेभेल जरा जों बाहायके बेबसानो तलाङै थांमान आबो सिनि नाहारमु फार्स्ट तिनि गोबां मानगो जे जों बानाय खायन थाथिनि सिनि बिसिङाव गोबां समस्या फायस फायो गोबां समस्या कायसे एग्जांपल आं कयेक्टर दमाने समस्या हंगाय मेन समस्या हंगाय सिनि रांरिनि समस्या फायो बेबसा खायन थांगाय रांनि बिलाइखे नांगौ आर आंग्रिनो जों बाहायके मानि जों बेबसानो कतर कलक खलाइमान आबनि लामानो जों नायथुकि मानखा आबन बागैनो फायदि जों जतनो पालबाक्सा खलायै जों बेसां आवलायनाय सिनि एडिसि एरियानि बिसिङाव जतता प्राइमारि बाजार हते आरम्भ खायनाय जनरल बाजार आरम्भ खायनाय आरनि जत बाजार कमिटिनि इंथों बाजाराव बेबसा खलाय तंनाय इंथों फायदि जों बेसा गोरों फायदि जों बाहायके बाजारनो एडिसि एलाकानि जतता बाजार दङ आ बाजारनो जों बाहायके आरनि बेबसा खायनाय रनो तेबो सुजुग सुबिदा रवै बाहायके बरनि बेबसानो तेबो कुसु कतर खलाइमान आरो आगि बर 10 टाका आजि थिनियो बाहायके 100 टाका आजिमान आ लामानो जों तुबि फायका आबो जतको जों तिनियाव सायमैया नरबै जों ककदु इंया थायबा मालायमानि परिबनो जों आबरनो जों डिसाइड खेलेनो नरबै वान्स लायनो आम हायके जों वान्स लाय बाहायके कुसु कतर जों बेबसानो तलांमान जों आबनो जों अलरेडि डिसाइड खेलायजा आबन बागैनो जों तिनि जतनो प्रेस भिडिअ कबगो आबन परिबो सिनि साजानाय दङ सिनि प्रेसिडेन्ट सानाय सिनि एडभाइजारिबो सानाय आं जरारनाय सिनि प्रेसिडेन्टनो जों बिनि बिसिंथिखौ सिनि तामखौ खसार मुंथं जों बिनि बिसिंथिखौ खोनालायन हामबाय सिनि मिडिया ताखुक संनो जों तिनियारो ब्लेखेन आं साकबाय थां नतालि थाका हमने वानसुगो ताम हिनबा जों बिसितुं कलकमा आनि उमरिं या हम्बा नताबो बानियावो गोरोंमानि हिंके आं अब नैथि बिसिरक खाय ओंखाना फिया तंखना जरारगो उनु जरा कायसा सग्रगो अमहाय मासिन एसोसिएशन बानियानि बागै अमहाय बदल खाजाकना फिया बरक तो तंक्रिसिया हानि बागैनो आं जे बानिया खायमा जराते हिंगा आं नुगियाखौ हानि बागै अबनो सकां ओंखाना हानि आं खाख्लायो हानि बागै अबहायके तिनि ऑल एडिसि एरिया मार्चिंग एसोसिएशन हनै होनमानि
अवश्य सावात्रि प्रभाजनी तिप्रासा बानिया खलाई तंनाय बानिया बाय जे करंगै तंनाय बानिया रक बाय जों सालसा बाहायगे करंगै बानियाना जों फरिमान दफा ओंथों बसं ओंथों हाति ओंथों गामि ओंथों बानिया करै बरकनि थाङै तंनानै लामा मुंसा करै आबो कायसा डेभलपनि सोर्स डेभलप नों शिक्षा दीक्षा तंग हमपानो निनि गामियाव मुंसासक माने गाहाम नों नां तंमान अमानि बानिया करै हिंगा आमानि मानथगिया तावनि बागै नां गंगाय आबिनि बागैनो डेभलपनि सोर्स मानथगनानि बागै तिप्रासा अबुनि तिबुनि रां आजिनानि जतन से लामा गाहामखौ खुंखै बानिया नों फिगं सातुं हालांगै बुनिमोखौ नों सालबसक नों सामुं खालायमाननाय आबो नों आ बानियाव नों मा सबायना हायनि बागै नों बानिया खालायदि बानियाना करा खालायदि बानिया तिनि थाङै तंनानि गोबां मा लामा दं हायनि बागैनो सोंथिनि कयनाय अ आवाय नुखकनि बिसिंतै हास्तिनि जत रांसाकनि बानिया खालाय तंनाय ताखुकतै बुखुकसं मारे केसिं सं साक सालाय नरक करंदि फायदि नरक सिनि ककदुक नाम्बार रिरनाय सिनि अफिसियेलि ककदुकनाय हायनि बागैनो सों खाथनि फायका नरनो वानसु गसि नरनो लबि सानहरु मानदाय हातिओ हायनि बागैनो तिनि सिमिक सों जेंनि रेखा हाबानक कताल अब उस्टल फरेस्ट जमनि मालाक नयो सों तिनि अफिस इमिग्रेशन खायमा जाराव सिनि और गोबां मा आदं रकनो सोंनो फायनाय लगिरि फायका सिनो सिनियर सिटिजेन थेका आरम्भ खायनाय जुनियर सिटिजेन जे तंनाय ताखुकतै बुखुकसं सों और अबनो सुबालाय दङ हायनि बागै सिनो स्टार्टिं मानि हेंके बिसि दिन बालायखौ अब ताल थामनि बिसिङावनो सों जेंजाखा फैया ताल साका सुयानेवनो सों सोसाइटी रेजिस्टार मानि मानखा आबनि बागै कोनो खाथैनि ककरै अबरो सों ताबो मेम्बारशिप याखेबा अम्बाय करनानि बागै सों जतिनि बागै सेफ्रसा जतिनि बागै दरवाजा खुला तांनि हिंखांखाय दगा खुलुगै सों तनो तमखेबा सों नंनि थानिवो लुकुरकनि थानिवो आनि सेतेबो नुकनाय सिनाय तेबो कलक कतर बरक दङ बुनंनि थानि सों बिति नांगो नरकनि बिति सों नांगो हायनि बागै नरक आगुगै फायदे नरक आगु याखे नरकनि तमु नरकनि गोरों मानि मारिरकनो सों सिनि हगलाक नरक सिनि रे फायदे आनि जे सिमा जरति आं खालाय दङ सों तेबो जुबा जनांनाय आ कक कसारिनो तिनि अ ककथुमनि बिसिंतै जत हास्तिनि रांसाकनि ताखुकसनि फासिंगो आनि कक कसारमो आसुक नंसितों हामबाय।